बिटिआरनि बायजोनि जिथु बर' मिडियामनि जिथु अबस्था बेखौ थिग खालामनांगौ। मानोना गं 19टा जिल्लानि मादाव दिनै गं 6टा जिल्लायावल' बर' मिडियामा थिसथिना दंसै। गोबां स्कुलावनो गोबां जिल्लायावनो बर' मिडियामा 19टा जिल्लानि मादाव गोबां जिल्लायावनो जोबनानै 6टा जिल्लायावल' दंसै। दिनै बर' मिडियामनि 6 थाखोआव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ हरखाबनो इंराजि खालामनायाव जोंनि फोरोंगिरि आरो फरायसाफ्रा खोब गोनो गोथोआव गोलैदों। जिहेतु जों खौसेथि बर' सुबुं आफादाबो बर'नि मोनसे माहारियारि आफाद हिसाबै बर' मिडियामनि मोनफ्रोमबो आयदाखौनो जों बर' मिडियाम जाजानायखौ लुबैयो थारमाने। दा बेयाव सरकारा साना हसिया हरखाबनो हरनायाव जोंनि जिथु सोलोंथाइनि बेलायाव खोब बेले बेजे जादों। आरो आं फंसे बाथ्रा रायखांनांगोन, जिहेतु बिटिआरनि बायजोआव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनसे दं। बे अट'नमास काउन्सिलनि सिङाव गं 19टा एडमिनिस्ट्रेटिभ जिल्ला दं। बे जिल्लाफोरनि मादाव गोदो गोबां बर' गामिफ्रावनो बर' मिडियामनि एलपि स्कुलफोर दंमोन, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि दंमोन। दिनै बे फरायसालिफ्रा गोबां जायगायाव गैला। फरायसालिया दं, फरायसाफोर गैला। जेरै दिन्थि हिसाबै नगाव जिल्लायाव गोबां एलपि स्कुल दंमोन सरकारि, आरो एमइ स्कुल, हाइ स्कुल दंमोन। गासिबो स्कुलफ्रा दिनै गैला। खिन्थु दिनै 6.3 क्ल'ज मोनसे दं, दा बेखौबो सरकारा दिनैसिम बाहायाखै। बिटिआरनि बायजोआव जिहेतु स्पेसियेलि बिटिआराव जेसांनाखि स्कुलफोर दङ बे स्कुलफोरखौ लाजोबनांगौ, गुबुन गुबुन मिडियामखौ लाफानांगौ। खिन्थु बे थामथि बर' गोजोन गोरोबथा जिथु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बे सुक्तिनि मथे 6.3 मथे बिटिआरनि बायजोआव थानाय भेन्सार बर' मिडियाम स्कुलफोरखौ बिसेस रेहाय होनानैब्लाबो सरकारिकरन खालामनांगौ होननानै लिरनाय दंमोन। खिन्थु दिनै खालामाखिसै। दिनै बिटिसिआ जिहेतु स्ट्रं मोनसे सिक्सडल एरेन्जमेन्ट, बे एरेन्जमेन्टखायनो बिथांमोनहा गासै स्कुलफोरखौ बिटिसि सोरखारा लाजोबसिगोन। खिन्थु बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' मिडियामफोरखौ सरकारिकरन खालामनायनि दिनैसिम जेबो परिकल्पना गैया। आरो जों गिबि मन्थ्रिनाव सोंबाय, सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिनाव सोंबाय, बिथांमोना जेबो फिननाय होनो हाया। स्कुलफोरखौ आसाम सोरखारा सरकारिकरन खालामनायनि जेबो परिकल्पना गैथ'वा होननानै जोंनो फोरमायदों। बे आयदायाव आं गासैबो माहारियारि आफादफोरखौ खावलायगोन, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, जिहेतु बे लेभेलाव सोलोंथाइ लेभेलाव बांसिनै खामानि मावदों बिथांमोन बे मोननै आफादा। जोंबो थाफानानै जोंबो बुंगोन जे बिटिआरनि बायजोनि जिथु बर' मिडियामनि जिथु अबस्था बेखौ थिग खालामनांगौ। मानोना गं 19टा जिल्लानि मादाव दिनै गं 6टा जिल्लायावल' बर' मिडियामा थिसथिना दंसै। गोबां स्कुलावनो गोबां जिल्लायावनो बर' मिडियामा 19टा जिल्लानि मादाव गोबां जिल्लायावनो जोबनानै 6टा जिल्लायावल' दंसै। HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो। इं 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं। फरायसाफोरा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव। गुन गोनां फोरोंगिरिफोरजों सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं बे फरायसालिमायाव। बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 9706680878 एबा 700227199 आरो 700213174 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।